रेशन कार्डआ आंना गैया हो रेशन कार्डआव आङो मेम्बारनाव सोंहरबाय हो मेम्बारनाव सोंनो आंनियाव एप्रुभ खालामगासिनो दंनो थालांनायफोरखौ एप्रुभ खालामगोन ना खालामा बिदि उनाव नोंथ' नांगोलाव ओंखारहैबाय नों माला गानबाय आं हानाय नंलालै चेयारमेनजों रायज्लाय होनबाबो गथिखे चेयारमेनाबो बिदिनो बुंहरखागोन दरखा गैया नोंसोरनि रेशन कार्डबो नांला टेसन कार्डबो नांला होननानै आं रागा जोंनानै ओरैबायदि माने केपासिटि खालामदों नोंसोरो एक नम्बर थगायसुलाखा होननानै नोंसोरो बायदिसिना बाहाना ओंखारग्राखा होननानै बिदि रागा जोंदों आरो आङो दा माने बिपिएफआव ओंखारनायखायनो रेशन कार्डखौ बानायानो आंनिखौ बिदि होनदों आंखौ डाइरेक्टनो मेम्बारा डाइरेक्ट बिदि बुंहरदों नै जोंनि बे सेक्रेटारिनि फनजों आं बुहरदोंमोन आंथ' मबाइल गैया नालाय डाइरेक्ट बिदि बुंहरदों आं सानखाबाय गोसोजों गोसो चेयारमेनाबो बे बाथ्राखौनो बुंखागोन दरखार गैला नोंसिनिफ्राय सरखारनि मुदिनिफ्राय माइरंखौ मोनजायाबा थैया आं अखा नायबानो मालायनाव रुवा सिखालानो हाजिरा मावनो जाखायो नो जाबाय थागोन आं बिदिनो होननानै रागा जोंनानै नोंसोरो होग्रा मानसि नंखाया नंखाबाय आं जोंखाबाय बेनिफ्राय मा जालायखो दानिया जोङो लामा खारबार बायदिसिना बानायगोन होननानै फर्म फिलआप खालामना लांजोब्बाय खालबार मोनब्रै लामा ओमफ्राय उनाव मा जाखो 5 लाखनि लामा हरबाय 1 लाखनिल' लामा खोदों दाबो बाखि थाखायाव थांखो 1 लाखनिल' लामा खोदों खमाबारि मोनफैयाखै दाउखा बाहायाव सेथे होनबाथ' जोंखौ थगायनाय जादों फुरा दा गैया नील जोंनाव इउपिपिएल सरखारनिफ्राय मोनसेबो जोंनियाव गैया सिन देखायनो आन्थाबो गैया बे हाउजिंआलाय भारतनि निर्माणखा महात्मा गान्धी जजनाखा बेखौ मोनखानांगौ जायखि पार्टियाव थाया मोननांगौ बिपिएआव थाबाबो इउपिपिएलआव थाबाबो मोनखानांगौ बिदिखौ जुदि नांगौ बुस्थुखौ बिनो थाङोला नों उमुक दल उमुक पार्टि बिदि बुंलायनायखौ आं मोजां मोनाखै आरो मोजां मोनाखै सरखार जाबाय नालाय नोंसिनि आथिं सिङावनो नोंसोर मावखानांगोन आनदलिबाबो मावना होनांगौ सरखारनि पुलिसनि आयेनाव दा बे बाथ्राखौ पुलिसनो रेकर्ड हरनांगौआ चेयारमेना सासपेन्ड जागोन बे बाथ्राखौ बुंनांगौला रेशन कार्डनि बाथ्राखौ भारत ना दरिद्र जजना होनना बुङो रेशन कार्डआ ना बे बुस्थुखौ जुदि पुलिसा रेकर्ड मोननांगौला पार्टिनि मावा होनना बुंनाय रेकर्ड हरनांगौला पुलिसनो माबा एसपिनो रेकर्ड हरनांगौला काजलगावआव दानो लगे लगे सासपेन्ड जागोन बेयो चेयारमेन नों मोननाय नंला कमिटिया सलायथ'थोंसै होनजागोन ओरैबायदि पलिसि मावदों बिसोरो दायो सोरखौबा सिगि सिगद दोननानै बिदि मावनो खायदा लागासिनो दं आं नोंसोरनो खोन्थाहरखाबाय आरो दायो